बाइकखौ देखायनो हागोन नामा? बाइकआ दङ फैदो सिङाव नायदिनि। इनेस 200 दङ, ग्लेमार दङ, 5 मास 6 मासनि इबिएस टिबिएस गोनांनो बुलेट दंजोबो। मथा मथि गोसो बायदि बासिनानै लांनो हागोन। ओमफ्राय लोगो लोगो ट्रेन्सफार खालामनानै हरगोन आं। आं बिना ट्रेन्सफार आं खालामनानै हरा, माने लोगो लोगो ट्रेन्सफार खालामनानै हरगोन आं। होमबा आदा नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय बे बिबुंथिखौ होनायनि थाखाय। नोंथांनि श'रुमनि सोमोन्दैयै रायजोफोरनो एसे खोन्थाहरनायनि थाखाय गोजोन्थों। बाय बाय। आच्चा गोजोन्थों बयनिसिमबो। आं दिनै नै जोंहा बेंटलावनो खाथियावनो जोंनि लकेल एरियायावनो जोंना श'रुम खुलिबाय। नै गासिबो गारि मोनजोबसै। बाइक नांगौबा बाइक मोनगोन, गारि नांगौबा गारि मोनगोन। दा बिथांनि श'रुमाव नायनो फैदों आङो माबायदि दामा बेसेबां बायदियाव फानगोन। जोंना गासिबो मालिकानो खोन्थाजोबखागोन। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो मा मा गारि दङ सोंनानै लादो। आच्चा आदा, नोंथाङा जे बे श'रुमखौ खुलिदों बियो मालानिफ्राय खुलिया? नमस्कार, आंनि नामा रमेश बसुमतारी। आंनि गामिया बेंटल सुमलिगुरि आउटपस्ट खाथि, समबाय खाथि, प्लास सार्कोल अफिस खाथि। जाय बिथांमोना सेकेन्ड हेन्ड गारि लानो गोसो, जोंनि नैबे बेंटल आउटपस्ट खाथियाव फैनानै नायफैनो हागोन। आच्चा आदा, बे गारिनि माबाखौ दाम दरखौ नों खोन्थानो हागोन नामा? बेसेबांसिमबा हरगोन? खिथानो हागोन। आच्चा दे होमबा नोंथांमोना नायलांदो नै गारिनि दामा बेसेबां। नैबे i20, नैबे जाहैबाय सुइफ्ट, नैबे जाहैबाय 800 मारुति, नैबे जाहैबाय i10। दा जाय बिथांमोनहा खब्रै लानो गोसो, फैनानै गोसोबायदि दाम दरफोरखौ रायज्लायनानै लांनो हागोन। आं भइसखौ खिथाथ'ला, माने दामखौ आं खिथाना होखानोसै। 1,20,000 गोलैगोन नैबे i10आ। 1,20,000। बेयो 1,20,000 ना? आं बेखौ 1,20,000 ट्रेन्सफार खालामनानै हरगोन। आच्चा। ओमफ्राय नैबेयो जाहैबाय 1,10,000। 1,10,000आव बेखौ ट्रेन्सफार खालामना हरगोन लोगो लोगोनो। इन्सुरेन्स पलिउसन गासिबो अके गोजा। नैबे सुइफ्ट, नैबे 1,70,000आव हरगोन। लोगो लोगो ट्रेन्सफार जागोन। आरो नैबे i20 दङ, i20आ 3,10,000 होनदों। लोगो लोगो ट्रेन्सफार। आंनिफ्राय थांगोन रायजोफोर, नोंसिनिफ्राय थाइसेबो खरस थाङा। जास्ट गारि लानायावल' खरस जागोन। ट्रेन्सफारा फुल दायथ' आंनि गोजा। आच्चा आदा, ओमफ्राय नोंनावथ' बाइकबो दङ। बाइकआ बेसेबांसिमाव फानहरनो हागोन? बाइकखौ देखायनो हागोन नामा? बाइकआ दङ, फैदो सिङाव नायदिनि। नै बाइकआ बेनो गोदान नायना लादो, सोरबा नांगौबा लांफैनो हागोन खाथियावनो। दामखौ प्राइसखौ बुंथ'ला। गारिया मथा मथि बहुत बुरजा गारि दङ। इनेस 200 दङ, ग्लेमार दङ, 5 मास 6 मासनि इबिएस टिबिएस गोनांनो बुलेट दंजोबो। मथा मथि गोसो बायदि बासिनानै लांनो हागोन। ओमफ्राय लोगो लोगो ट्रेन्सफार खालामनानै हरगोन आं। आं बिना ट्रेन्सफार आं खालामनानै हरा, माने लोगो लोगो ट्रेन्सफार खालामनानै हरगोन आं। होमबा आदा नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय बे बिबुंथिखौ होनायनि थाखाय। नोंथांनि श'रुमनि सोमोन्दैयै रायजोफोरनो एसे खोन्थाहरनायनि थाखाय गोजोन्थों। बाय बाय।